बा आयेन बेरेखा खामानि जायखौ जों गाज्रि होननानै मोनथियो बेखौ सोरबा पुलिसा फैनानैबाबो बबेबा ल'नि गेजेरजों बबेबा आयेननि गेजेरजोंबा बेखौ होबथाजोबनो हाया। खिन्थु जों सासे गथ'खौ जुदि उन्दैनिफ्रायनो धोरोम थानसालियाव लाबोदोंब्ला जोङो खुलुमनो फोरोंदोंब्ला गिदिरफोरखौ मान होनो फोरोंदोंब्ला नैबेयो मोजांनो नैबे गाज्रिनो नैबेखौ हामोनो नैबेखौ हामानो नैबेखौ मावोब्ला पुण्य जायोनो बेखौ मावोब्ला पाप जायोनो जों बेबायदिखौ माने उन्दैनिफ्रायनो जुदि जों सोखानानै होनो हायोब्ला माने बे गिदिर देरनानै बेयो मा गाज्रि जाहैया। बे माने माखासे बिराद गोनां गियानखौ बियो मा गावखौ फोसाबनायानो जा समाजखौ फोसाबनायानो जा बे माने धोरोमनि गेजेरजों बे लाखालांनो हायो। मानोना जों दिनै जोंनि बर' समाजाव बिराद गाज्रि थासारिखौ जों लोगो मोनदों। बे जाहैबाय मा सोरखौबा जुदि जों खुलुमनो थिनोब्ला जों बेबायदि मानसिखौ लोगो मोनदों जे मा है आं खुलुमा आं लाजियो आं खुलुमैया 10 बोसोर जाबाय बेबायदि होननायबो जोंनि गेजेराव दङसै नङा होमब्ला दङसै जोंनि गेजेराव माने फोरोंगिरिफोर दङ गामिनि गावबुरा दं बिमा बिफा दङ बिनि सिगाङावनो सिगारेट सोबनाय थांखु जानाय जौ लोंनाय गाज्रि सोदोब बुंनाय माने बाइक जौ सालायथिंनाय बे जोंनि गेजेराव बर'फोरनियाव बिराद दङसै बियो। आरो जानो हागौ बे जोंना मा धोरोम थानसालियाव सोयैनि थाखाय जादों बियो। माने धोरोम थानसालियावसो जोङो गिदिरफोरखौ मान होनाय गावबुराखौ मान होनांगौनो दौरिखौ मान होनांगौनो फोरोंगिरिखौ मान होनांगौनो बे माखासे मोजां गियान माखासेफोरखौ जों मा धोरोमनि गेजेरजों जों मोननो हायो। जाहाथे जोंनि गथ'फ्रा माने उनाव माबा जाहैया बेनि थाखाय जों मा धोरोम थानसालियाव उन्दैफोरखौ जों लाबोनांगोन। मानोना बे खोथाखौ मानो बुंदों मानोना खृष्टानफोरनियावबो जों नुयो ब्रह्मफोरनियावबो जों नुयो मा बिथांमोना उन्दैफोरखौ लाबोफायो आरो जोंना मा बाथौफोरनिया खम लाबोयो। जों बेखौ जों नायनांगोन जों उन्दैनिफ्रायनो जों मा जाहाथे जों मोजां आखल आखु दालांनो हायो आरो धोरोमनि बाथ्राखौ जोङो मा सोलांनो हायो उन्दैनिफ्रायनो। मानोना धोरोमासो जोंनि हारिमु बेजोंसो जों बर' हारिनि मोनसे हारिमु आरो बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला बर'नि माने गिबिसिन देरसिनखा आंगोसिन बे मोनसे जोंनि हारिनि धोरोमखा बेखौ लाखिनांगौ दायथ' दं हिसाबै जाहाथे उन्दैनिफ्रायनो सोनानै लायोब्लासो मा बे धोरोमनि माखासे बाथ्राखौ बे मोनथिगोन आरो जोंनि धोरोमा थाबाय थागोन आरो बेसो जोंनि हारिमु आरो जोंनि हारिमुआ गोमायोब्ला जोंनि जा सिनायथि आइडेन्टिटि बे गोमालांगोन। ओंखायनो जोंनि गेजेराव धोरोमाबो थानांगोन ओंखायनो धोरोमखौ जोङो मा सिबिनायाव उन्दैफोरखौ जों लाफानांगोन। बिनिफ्राय जों धोरोम थानसालियाव जोङो जेनेबा सप्ता खनसेबाबो जों जिरायो फैयो बयबो नङा होमबा नोंथांमोनाव जेनेबा दिनै बिस्थिबार जिरायदों होमबा धोरोम थानसालियाव जोङो उन्दैफोरखौ लानानै जों सावरायनांगोन। मानो बे खोथाखौ बुंदों मानोना खृष्टानफ्रानो जा ब्रह्मफ्रानो जा सावरायो बिसोरना मा खालामो उन्दैफोरनि थाखाय मालाबा खारनाय बारनाय मालाबा मोसानाय मालाबा खन्थाइ लिरनाय मालाबा खन्थाइ आवरायहोनाय बेबायदि माखासे हाबाफारिखौ बिसोरना बे धोरोम थानसालियाव लायो बिसोरना। खिन्थु जों जोंनि बाथौआव बेखौ नुनो मोना खम नुयोना खालामनाय खोनाफेराखै आं बांद्राय। जों बेबायदिखौ जोंनो उन्दैफोरनि थाखाय जों माखासे खालामनानै जों होनांगोन जाहाथे जों गथ'फ्रा माने थानसालिनि गेजेराव फैनो गोसो जायो फैयो आरो मा माखासे माने बेनि गेजेरजों सोलोंना लानो हायो। आरो बेल' नङा जों दिनै धोरोम थानसालियाव जों सावरायनांगोन जेरै गुबुन धोरोमनि मानसि सावरायदों जे मा सापज नोंसोरनि गामियाव बेहाय जेनेबा देग्लाय मेट्रिक होगोन क्लास 10आव फरायनाय फरायसाफ्रा जेनेबा 10 जनसो दङ होमबा बिनि थाखाय बे गथ'फोरखौ जों माबायदि माने फोरोंलांनो माबायदि थुलुंगा होनो माबायदि लेखा फोरोंनो जों बिसोरखौ माने मा खालामनो उनाव जिउआव बेनि थाखायबो जों सावरायनांगोन। जेनेबा दिनै मा दा फुजा बोथोर जेनेबा फुजा बोथोर खिन्थु मा मेट्रिकनि टेस्ट परीक्षा फाइनाल परीक्षाया माने जाहां जागासिनो दं होमब्ला दिनै माने दाखालि बिश्वकर्मा जाखांबाय एबार दुर्गा फुजा फैगासिनो दं लोखि फुजा फैगासिनो दं कालि फुजा फैगासिनो दं आरो फुजा होनाय लोगो लोगो मा मेला फैयो नङा होमब्ला मेला फैयो होमबा जोंनि धोरोम थानसालियाव जों गथ'फोरखौ लानानै जों सावरायनांगोन। परीक्षाया जोंहा होमबा गामियाव गथ'फोरा परीक्षा होनांगौ दङ होमबा जाहाथे मोजां फरायनो मोनो बेनि थाखाय नोंथांमोननि धोरोम थानसालिनिफ्रायबो नोंथांमोनहा मोनसे रिपर्ट हरनांगोन मा मेला लाबोनो मोना जुवा लाबोनो मोना मेलायाव माने जौ फाननो मोना थास गेलेहोनो मोना बैबायदिखौ मा नोंथांमोनहाबो थानसालियाव सावरायलायनानै बेखौ मा बन्द' खालामहरनांगोन जोङो। बेहाय सोरबा आफादाल' नङा माने गामिनि मानसिफोरनि होननाया बांसिन जायो आरो जों गामिनि मानसिफोरखौ बांसिन साननांगोन। मानो साननांगोन मानोना बे गामिनिफ्रायबो सोरबा लेखा फरायनांगौ दङमोन फरिखा होनांगौ दंमोन बेबो बे थांफ्लांगोन थांनानै मा जौ लोंहैगोन थास गेलेहैगोन जुवा गेलेहैगोन होमबा मा सोरनि खहा जाखो जोंनि फंबाय बिनानावानो जोंनि फिसाफ्रानो जुदि गेलेहैयोब्ला जोंनि गामियानो मा बरबाद जालांबाय थागोन नङा होमब्ला जोंनि गामिनि फरायसाफ्रानो मा फरायनायनिफ्राय गोजान थांबाय थागोन। ओंखायनो जों बन्द' खालामनांगौआ बे जोंनि बयनिबो साफ्रोमनिबो दायथ' जोङो बयनिबो ओंखायनो जों बेखौ धोरोम थानसालियाव जों सावरायनांगोन। बिनिफ्राय जोंहा जेनेबा फरिखा होनांगौ दं हिसाबै
सोरखौबा इंलिस ग्रामार फोरोंनांगोन नामा सोरबा जोंनि गामियाव मेट्रिकफोरखौ होगोननि मादाव सोरहाबा अंख'आव बिराद माने हायाखै नामा सोरबा इंराजि ग्रामाराव हायाखै नामा जों बेखौ मा गामि थानसालियाव जों सावरायनांगोन सावरायनानै मा टिउसन होनांगौब्ला थानसालिनि गेजेरावनो माने फैसाफोर खांलायनानै गामिनि गेजेराव खांलायनानै माने टिउसन मास्टारखौ फोरोंहोनाय बा गामिनि सोरबा रोंखानाय मानसिखौ मा कचिं होहोनाय फोरोंहोनाय बेबायदि जोङो मा माखासे खोथाखौबो जों गिदिरफोरजों सावरायनांगोन आरो जों बेखौबो सावरायनांगोन जे मा जेनेबा जोंनि गामियाव मालाबा माने फरिखा समफ्रावनो बा फरिखा जागायसिना थानाय समावनो सोरबा मानसि थैदों बा सोरनिबा हाबा जाथारनांगौ दङ बा जोंना बर'फोरनि हाबाखौ जोङो सानथाम गाहाम खुंनाय नुयो जोङो फार्स्टआवलायनो हाबा जाबाय सेकेन्डआव निमन्त्रननो ओमफ्राय थामथि सानाव मा मावगा दांग्रानो होमबा जुदि जोंहा फरिखा दंथारोब्ला मानसि थैदोंब्ला जेनेबा श्राद्ध होथारनांगौ दङब्ला होमबा जों फरिखा दं हिसाबै जाथारसै हिसाबै जोङो बेखौ जों खमायनांगोन जाहाथे गथ'फ्रा मोजां फरायनो मोनो बेनि थाखाय एसे थाब सानावनो जोबनाय आरो मा बे समाव बांद्राय जाला लोंला खालामै जाहाथे जाला लोंला खालामोब्ला माने नांलायलायग्रा फैयो जोंनि गेजेराव नङा होनब्ला दावराव दावसि बिराद जायो जाहाथे खम जायो बेनि थाखाय फरिखा दं हाबाखौ एसे थाब फोजोबनांगोन फरिखा दं श्राद्धखौ थाब फोजोबनांगोन फरिखा दं माने जों माखासे नेम खालामना लानांगोन जोंनि गामियाव माखासे कास्टमारि ल' बेफोर जोंना गोरा जानांगोन समाजखान्थिया जोंना गोरा जानांगोन माने फरिखा जानोसै हिसाबै जों गामियाव जाहाथे रावबो जौ लोंनानै नांलायलाया हराव बांद्राय रावबो दावराव खालामा बेबायदि गाज्रि गाज्रि राव बुङा जों बेखौ जों नायनांगोन मानोना जों दिनै बेबायदि थाबायनायाव बा साइकेल रेलायाव जों दाखालि लोगो मोनदों मा माने उन्दै उन्दै फरायसाफोर जों सोंदों बिसोर बेसेबां क्लासाव फरायो गथ'आ बुंदों थाखोसेयाव फरायो होनना बुंदों बहाय हाबो गामियाव बबे नैबे बे गामिया जोंनि गामि बे गथ'फोरनि खुगानिफ्राय ओरैबायदि गाज्रि गाज्रि राव ओंखारो जोंनि गथ'फोरनिफ्राय माने बिसोर बे रावखौ बुजियाबो जानो हानाय ओंखायनो बुंदों नामा बिमा बिफाया माने गथ'फोरनि सिगाङाव जों मोजां मोजां राव जों बुंनांगोन मानोना बिमा बिफाखौ नुनानै गथ'फ्रा माने गाज्रि गाज्रि राव बुंदों खुगायाव फैदों जाहाथे गथ'फ्रा माने उन्दैनिफ्राय बेबायदि गाज्रि गाज्रि रावनिफ्राय गोजानाव थायो बिनिखायनो जोङो मा रावखौ जोङो मोजां मोजां बाहायनांगोन बिनिफ्राय जोंनि बर' गामियाव जोंहा बेसेबां समयसा दं जों बेखौ जों सावरायनांगोन आरो जों बे सावरायनायखौ मा उन्दैफोरनिफ्राय जों गोजानाव जाहाथे दोननांगोन आरो जों मोजां खोथा दहाय जेनेबा थमास एलवा एडिसननि बिमाया जेरै माने गाज्रिखौनो बिराद मोजाङाव खोन्थानो रोंदों थगायनानै मोजाङाव लाबोनो हादों बेबायदि जों माखासे जों आदब खायदा जों बाहायनांगोन जोङो दिनै गोरिबबा जों मानि थाखाय गोरिब बेखौ जोङो जाहाथे आं दिनै गोरिब आं दिनै हालेवनानै जानांदों आं दिनै हाजिरा मावनानै जानांदों होनबा आंनि फिसाजोआ आंनि फिसालाया जाहाथे बिदि दाजाथों बिदि जों मोजां खामानि मावनानै मोजां फैसा बुथुमनानै जाहाथे मोजां फरायसालियाव एडमिसन मोनहैनो हायो मोजां फर्म फिलआप खालामनो हायो माने मोजां लेखा बायनानै फरायनो हायो बेनि थाखाय जों मोजां माने फैसाफोरखौ जों बुथुमना लानांगोन आरो जों बेनि थाखायबा गथ'फोरखौ जों मोजां मोजां जों राव होना खोन्थानांगोन जों ओरैनि थाखाय गोरिब जादों माने थाखा दङमोन फैसा दङमोन आबौआ जुवा गेलेनानै थैजोब्बाय जौ लोंनानै थैलांबाय बेराम जानानै थैबाय बा ओरै खारलुं जानांदों जोंहा बर'फ्रा जोंहा ओरै हा गैया मोदोम होजादों माजादों ओंखायनो जों गोरिब जाहाथे नोंसोरो मोजां फरायनानै मोजां लाखिनो हायो गामिया मोजां जायो गामिया जौगानो हायो न'आ जौगानो हायो बेनि थाखाय मा जों मोजां मोजां थुगानांगोन आरो जुदि जोंहा दिनै बिराद माहाजोन आं दिनै साख्रि मोन्दों आं दिनै बेबायदि लेखा रोंदों होननानै बुङोब्ला माने आं मानि थाखाय लेखा रोंनानै बिदि साख्रि मावनो हादों आं मानि थाखाय बेबायदि आबाद मोजां मावनो हादों बोरै जौगानो हादों बेखौबो जों खोन्थानांगोन माया मोजां जों बेखौ मोजां खोन्थानांगोन बेनिफ्राय होनबा नों थाखाखौ मोजां बाहाय अनसि बाहाय समखौ मोजाङै बेसेन हो लेखाखौ मोजाङै फराय जों बेबायदि माने जों रोंनांगौ बेखौ बुंबाय बेनिफ्राय जोंनि आइजोफोरबो दं हिसाबै आं बुंनो सानदों जोंहा दिनै मा जोङो गोबां खम नुनो मोन्दों नोंथांमोननि ओनसोलावबो आं बिराद खम नुनो मोन्दों मा जोंनाव जि दानाय साल खुन्थाफ्रा माने बिराद खम नुदों बर' गामियाव दिनै मा जादों बोसोरसे सिगां मा जादों राजबंसिफ्रा मा खालामदों जोंनि दख'नाखौनो गावसिनि दख'ना होनदों गानदों बिथांमोनहा जोंनि गामसाखौनो गानदों मा होनदों फेशन श'फ्राव माने राजबंसि ड्रेस कच राजबंसि ड्रेस बेबायदि होनदों बिथांमोनहा आरो मा जादों पुरनियाफ्रा बोसोरनै सिगां मोनसे मेगाजिनाव लिरदों मा अनलाजों दाउजों लायनानैनो गावसिनिसो ट्रेडिशनेल फुड लायनो माने जोंनिफ्राय गुबुनफ्रा जोंनि जाग्राखौबो जोंनि गाननायखौबो माने खावनानै लांनो नागिरदों होमबा जों होननो नागिरनाय बेसो मा जोङो बिमाफ्रा दिनै दानाय लुनायावबो जों गोसो होफिननांगोन आरो संनाय खावनायाबो जोंना माने बर'नि जानायखौ जों एसे गारनाय नुनो मोन्दों गामियाव दंसिनो खिन्थु टाउनाव एसे खम माने मा साख्रि मावदों हिसाबै गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव फोरोंदों हिसाबै माने जाहाथे थाब जाथों होननानै दालि जहल आलु जहल बिदिखौ बांसिन जायो बेनिफ्राय जे बर'नि नारजि ओंख्रि अनला ओंख्रि सबाय साम' ओंख्रि बैफोर ओंख्रिखौ माने जानाया खमायलांदों माने जि जानाय खमायलाङोब्ला जोंहा मा उन जोलैनि गथ'फ्रा माने रोंलाङा जागोन संनो रोंनाय नङा होनब्ला बावलांगोन बिसोरो आरो बे ओंख्रिखौ माबायदि सङो मा होनांगौ बे बावलांगोन आरो गुबुनफ्रा जाहाथे मा खावनानै लांगासिनो दं होनना बुंदों होमबा गोमालांनानै जोंहा जुदि जोबलाङोब्ला बैसिनि ओंख्रियानो जाहैमारगोन लास्टआव आरो गाननाय जोमनायाबो माने जोंहा दिनै मा जादों गुबुन हारिनिफ्राय जोंना फैगासिनो दं
मालाबा बेंगालुरुनिफ्राय फैदों मालाबा गुजरातनिफ्राय फैदों मालाबा वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों दख'नाफ्रा जों दा गामसा गानदों जों दा आर'नाइ लादों जा दख'ना गानदों बे मा गुबुननिफ्राय फैगासिनो दङ जायाव मा जोंनि आगर गैया जोंहाथ' बर' होननानै बुङोब्ला मा नङा होमब्ला जोंनिनो बिराद मोजां मोजां आगर दङ फारौ मेगन दङ आगर गुबै दं नङा होमब्ला हाजो आगर दं माने जोंनि बर'नि माखासे आगर दंखायो जाय जिराबो जोंनि बर'निखा बे माने गुबुननिफ्राय फैयोब्ला बेहाय मा जोंनि बर'नि जेबोनो फैया माने दानाय माबायाबो जोंनि बायदि नङा बिराद स्रां स्रां जायो गोबा जायो दसेनो गाज्रि जायो दामल' जायो मा जादों बे जोंनि दानाय लुनाय जोंनि बर' हारिनि जे मोनसे रस थायो बे जियाव मोनसे सिनायथि थायो बे जोंनि मोनदांथियानो बेयाव गैया जालांदों आरो बेजों लोगोसे गाज्रिसिन खोथाया जाहैदों मा जोंनि फैसायाबो माने गुबुनजों थांगासिनो दङ जोंनि जायगायाव थायाखै बियो अबेबा वेस्ट बेंगलाव थांदों अबेबा गुजरात थांदों अबेबा बेंगालुरुआव जोंनि फैसाया थांगासिनो दं जाय फैसाखौ दिनै जोङो बिराद खस्थ' खालामनानै हाजिरा मावनानै बा जौ संनानै गाज्रि खामानिखौनो मावनानै बा आबाद मावनानै जों फैसा बुथुमगासिनो दं खिन्थु फैसाया मालाय रायजोआव थांगासिनो दङ जाहाथे जोंनि फैसाया जोंनाव थायो जोंहा गामियाव सेल्फ हेल्प ग्रुप दङब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा माने जोंहा सांग्रां जानांगोन जों नुनो मोन्दों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा माने जोंना फैसा मोनोब्ला राननानैसो जायो जोंनिया राननानै जायो बिनिफ्राय माने जे बे फैसा मोननायखौ जों जुदि बाहायनानै मोजाङै सुख'नानै जे जों सुख'योब्ला बेंकआ जे जोंनो बांसिननिफ्राय बांसिन फैसा हरलांबाय थायो लासै लासै लाइन जों बेफोर खाबुखौ जों लानो हानांगोन जोङो दिनै जि दानायखौ जों सोलोंनांगोन नङा माने फोरोंलांनांगोन जोङो बेनि थाखाय जों बुंदों मा गंफ्रोमबो न'खराव बयनावबो साल खुन्था गान्दै थानांगोन बेबायदि थायोब्ला मा जागोन गामियाव 10 जनसोल' सिख्ला दं जानो हागौ साबाल दं जानो हागौ बै साबानि गेजेराव माने न'आव थायाबो जानो हागौ रावबो खिन्थु जुदि जों बोसोरफ्रोमबो माने थाबाय थायोब्ला साल खुन्था गान्दैया माने गथ'फ्रा माने न'आव फैयोबा नुगोन बा उन्दै गथ'फ्रा नुलांगोन जे बेखौ गान्दै होनो बेखौ थार होनो बेखौ माखु होनो बेखौ साल खुन्था होनो माने रावबो मिथिनाय नङा बयबो मिथिलांगोन आरो जिया जुदि थाबाय थायोब्ला आनै आं दसे दिनै खनसे माबानायनो दानायनो आं मोनसे आगर एरनाय नायनो बेबायदि सोलोङैनो जोंना रोंलांगोन ओंखायनो नोंथांमोना सोरबा साख्रि मावो जानो हागौ सोरबा फालांगि मावो जानो हागौ सोरबा साहा बिलाइ खायो जानो हागौ सोरबा आबाद मावो जानो हागौ थेवब्लाबो माने बोसोरसेयाव खुन्थिसेयानो जाया माथों माने जोंनाव माने बे जि दानाय माबाया थानांगोन जोंनाव कालचारा हारिमुआ बा बेबायदिजोंसो जोंनियाव थाबाय थागोन आरो जोङो दिनै जि दानानैबाबो जोङो बिराद खामायनो हायो जोंनि बर' आइजोफ्रा माने जौ आरिसो फानलाबायो बिदि खालामालासिनो जों दिनै जि दानो हायो नोंसिनिहायथ' बे बिसनाथाव बेसेबां फैसाफोर खामायनो हायो आं मिथिया खिन्थु क'क्राझाराव जुदि गांसे दख'नाया जिया माने माइदि गोनां बेहाय माने आगरा माने आगर गुबैफोर बा आगर गिदिरफोर बिदि जायोब्ला माने रुखुफोरबा माने 4000सिम मोनखायो दख'ना दानाया होमबा जोङो बिराद बेस्थ'नि गेजेरावब्लाबो जोङो जेनेबा आं टाइम होनो हाथारासै होननानै सानबानि गेजेरजोंबाबो जों गांसे दख'ना हायो आरो जुदि जों गोसो होनानै दायोबाथ' मा साननै बा आराय दिननि गेजेराव जों गांसे दख'ना हायो आरो हाया जों हायो नङा होमबा जों सप्ता खनसेयाव जेनेबा 4000खौ बाद होदो सप्ता खनसेयाव जोङो 3000 खामायनो हानायथ' गाज्रि नङा होमब्ला जेबो मोजां खोथा नङा होमब्ला जों हारिमुखौबो लाखिगोन फैसायाबो जोंनाव थागोन आरो जों बेजों मा सेभिंस खालामनो हागोन जोङो बेनि उनावसो जों बिदि हिनजावफ्राबो जुदि हौवाफोरनाव माने लामा नायनानै थायालासिनो हिनजावफ्राबो बिदि खामानि मावनायाव गोसो होनानै रां आरजियोब्ला मा जोंनि फिसालाफ्रा मेट्रिक परीक्षा पास जाखांनायनि उनाव एडमिसन मोननायनि अबेबा बेंगालराव थाहैनांनाय कम्पानियाव खामानि मावहैनांनाय माने होमबासो जोंना खम जागोन गथ'फ्रा माने नांगौ रोखोम डक्टर जानोब्ला डक्टर जानो हानाय इन्जिनियार जायोबा जानो हानाय जों जानो हागोन मानोना दिनै फैसा गैयिनि थाखाय बिराद गथ'फ्रा फरायनो हाया जादों फैसा दोनथुमनो रोंनायखौबो जों रोंनांगोन बेबायदिनो आरो बेल' नङा जोंनि गेजेराव जेनेबा इन्दि दानाय इन्दि जिया बेबो जोंनि बर'फोरनि आरो दिनै इन्दि जिया ओरैबायदि डिमान्ड दं दिनै बर'फोरनिया माने जोंनि आसामनि आरो इन्दि सिखौ गुबुन जायगायावबो मोनो चाइनायाव बिराद दिहुनो खिन्थु चाइनानि जिया जों बायदि क्वालिटि गैया बिसना माने चाइनानि जिखौ बाया थारमाने आसलि इन्दिया जोंनि आसामाव जा बर'फोर दाग्रा इन्दि बेहायसो दङ आरो बेयो मा दुनियायावनो बिराद डिमान्डिं बियो बे इन्दि सिया जों जा जिखौ माने बर'फ्रा दायो होमबा जों दिनै नुनो मोनो मा इन्दि सि बेयो फिसा गुसेबानो मा 4000 5000 दाम लायो नङा होमबा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा माने जायजों जों बांसिन थाखा खामायनो हायो आरो बे जोंनि बर' हारिनि मोनसे हारिमुखा होमबा जों बेखौ हारिमुखौ लाखिनायबो जागोन आरो मा जोंहा बुहुमावनो जोङो सिनायजानो हानाय जोंहा बांसिन जागोन ओंखायनो जों बैफोरबायदि बिजनेसखौबो जों मावनो हानांगोन जोङो आइजोफ्रा बांसिनै मानोना आइजोफ्रानो माने बे जोंनि हारिमु लाखिनायनि बिबानखौ माने बांसिन बिबान मोनदों होनोब्ला बांसिन लाखिबोदों होनब्ला हिनजावफ्रानो होमबा जों दानि हिनजावफ्राबो जों जाहाथे लानांगोन जोङो आरो जों बिदिजोंसो जों गेरेमसा जानो हागोन आरो जों बिनिफ्राय फारसे बुंनो सानदों जों गथ' गथायखौ जाहाथे जोङो खालि लेखा बा लेखाल' जों खालामालासिनो गेलेनायफ्रावबो जों जाहाथे गोसो होहोयो मोसानायावबो बा मुसुरनायावबो जायखिजाया बिथिङाव जों होनांगोन मानोना जों दिनै नुनो मोन्दों माने बर' गामिफ्रा जोंना ओरैबायदि माहाजोन गोजा जे मा जों गोसो जायोब्ला
गामि मोनसेयाव माने फिल्ड गंसे गंनै गेलेग्रा फोथारखौ जों बानायनो हायो आरो बयनिबो गामियाव गैथाराबाबो गंसे फिल्डआ थाखायो नङा होमब्ला गेलेग्रा फोथार जोंनाव थायो खिन्थु आलादा जायगायाव थानाय जों नुनो मोना जेनेबा दिनै जोङो मिज'रामाव खोथाखौ नायहरनो हायो जोङो मिज'रामाव माने हादरसा मोनसेयाव रायजो मोनसेयाव बिसिनाव मिज'राम स्टेट मोनसेयावनो बिसिना खालि गंब्रैल' फिल्ड दङ जाहैदों जायाव मा मोजां खेला गेलेहोनो हानाय बिसिना माने बिसिना हाजो ओनसोल नालाय माने गभर्नमेन्टआ मोनसे फिल्ड बानायनांगौ जायोब्ला बिराद थाखा गारनांगौ जायो लाख लाख खर'रानो थाङो बिसिनाव फिल्ड गंसे बानायनांगौ जायोब्ला खिन्थु जोंहा बर'फ्रा ओरैबायदि माहाजोन गोसो जायोबा जों गंब्रै फिल्डखौनो जों बानायनो हायो खिन्थु बिसिनाव मिज'रामाव फिल्ड गैया होननानै गेलेग्रा गैया बे नङा बिसिनाव नेसनेल लेभेलाव दिनै 500सो मानसि दङ गेलेग्राफ्रा खिन्थु जोंना बर'फोरना गामि गंफ्रोमबो जोंहा गंसे गंसे फिल्ड थानो हायो दङ होनब्लाबो जोंनि गेजेराव नेसनेल लेभेलाव बिदि गेलेहैनो हानाय इसिदा माबा गैया फुटबल गेलेदों होनोब्ला हलिचरन नार्जारिमोनखौ बुंनो हायो जोङो दुर्गा बर'मोनखौ खुनुरुखुम सानैफोरखौ जों नुबाय जेनेबा नङा होनब्ला नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय खिन्थु जों बिनि अनगायै जों मानो थाखाय खालामनो हायासै जों नंखायनो जों बेखौबो बुंलांदों जे मा जाहाथे जों गेलेनायाव जोङो गोसो होयो आरो बे खालि हौवाफोरनिल' खोथा नङा हिनजावफोरनिबो खोथा जोंनि बर' हिनजावसाफोर जेनेबा नोंथांमोननि सनितपुरनिनो अंकुसिता बर'मोन जेनेबा ओंखारनो हादों जाहाथे बे अंकुसिता बर'मोन बायदि बांसिन ओंखारबोनो हायो जों बेखौ बुंदों आरो जोंनि गामिनि फिल्डखौ जों जाहाथे बाहायो ओरैनो माबा थागा थुबनानै थाया बाहायनानै जाहाथे जोङो बेजोंबो जोंनि बर' हारिखौ जों गेरेमसा दानो हायो सिनायथि लानो हायो मुंदांखा जानो हायो बेखौ बुंदों मानोना दाख्लैसो माने एसियान गेम्सआव बे नगावनिफ्राय हिमा दास नङा होनब्ला निउस पेपाराव फैदों टिभियाव सानफ्रामबो होदों मा जादों हिमा दास मोनहा ओरैबायदि गरिब न'खरनि बिसिना बिमा बिफा लेखा रोङाय नङा हाजिरा मावनानै जायो ओरैबायदि गरिब जे फुङाव बिसोर दालि ओंख्रिजों ओंखाम जायोब्ला बेलासियाव मोनायाव फटलजों जायो बिसोर ओंखामखौ ओरैबायदि गरिब आलासि फैयोब्ला जिरायनो मोजां सियार गैया ओरैबायदि गरिब आलासि फैयोब्ला दै लोंनो थाखाय गिलास मोजां गैया बिसोरनाव खिन्थु मा जादों एसियान गेम्सआव बेहा 3 मेडेल मोननानै फैदों 3 मेडेल मोननानै फैनाय लोगो लोगोबा न' गैयाब्लाबो मोजां जिरायग्रा गैयाबो मोजां दै लोंग्रा गैयाबो बिसोरनाव आसामनि मन्थ्रिफ्रा एमएलएफ्रा फैनानै बेखौ बरायफैनांदों बिमा बिफाखौ बरायफैदों रिपर्टारफ्रा फैदों मिडियाफ्रा फैदों सानफ्रामबो टिभियाव होनो गोनां जादों सानफ्रामबो खौरां बिलाइयाव लिरनो गोनां जादों आरो दिनै गोरिब होननानै बिसोरना गोरिब नंला देरहानाय लोगो लोगो मा जादों आसाम गभर्नमेन्टआ बिनो माबायाव रेलवेयाव साख्रि होदों हिमा दासनो देरहानाय फैनाय लोगो लोगो आरो आसाम गभर्नमेन्ट हारसिङैनो 1,60 लाख फैसा होदों हिमा दासनो आसाम गभर्नमेन्ट हारसिंनो इन्डियान गभर्नमेन्टनि दंबावो बेहाय स्पर्ट्स अथरिटिनिफ्राय दंबावो बेहाय आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनानै फैनायबो दंबावो बेहाय माने आसाम गभर्नमेन्ट हारसिङैनो 1,60 लाख बिदि फैसा मोननो हादों आरो दिनै बिथांमोनहा न' गैया होनदोंमोन साख्रि गैया होनदोंमोन दिनै आसाम गभर्नमेन्टआ गुवाहाटियाव बिथांमोनहानो न' गंसे लुना होदों आरो दिनै बिथांमोनहा मा बेहा मा अर्जुन एवार्ड मोनबावदों भारत गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि बेबायदि जों मुं खामायनो हायो होमबाथ' जोंहा गामियावनो बिदि जुदि फिल्ड दंखायोब्ला जों बे गामियाव सोरबा खारनाय बारनाय फुटबलानो जा क्रिकेटानो जा भलिबलानो जा जों गासिखौबो जों फोरोंनांगोन जाय जेराव हायो आरो बेल' नङा जों बे फिल्डआवनो जेनेबा मोसानाय माबा मोनसे क्रिस्टि हान्जा सेरजा दामनायानो जा खाम दामनायानो जा सिफुं दामनायानो जा जों बेखौबो जों फोरोंहैनो हायो ट्रेनिं होनो हायो जोङो आरो बेल' नङा जोंनि जेनेबा गामिनि आइजोफ्रानो जों जमा जमा जालायनानै गामिनि सिख्लाफोरखौ जेनेबा जि दानो फोरोंनाय मानायफोरखौबो जों बे फिल्डआवनो जों खालामहैनो हायो माने जों जोंनि फिल्डखौ जों बाहायनांगोन जोंहा गामियाव सम्पति दं हिसाबै बे सम्पतिखौ जों बाहायनांगोन माने गुबुन जेनेबा मिज'रामनि गभर्नमेन्टआ बिराद फैसा बाहायनांगौ होनना बुंदों खिन्थु जोंनि गामिया जोंहा गावनो गाव माहाजोनखा जों बेखौ जों खालामना लानो हायो जाहाथे जोंनिफ्राय बिदि ओंखारहैयो नोंसिनि गामिनिफ्राय बेखौ आं बुंबाय मानोना जों खेला गेलेग्रा मानसिया बिराद डिसिप्लिन जायो आब्रुथि गोनां जायो बियो मा जायो खेला गेलेग्रा मानसिया बांद्राय जौ लोङा बियो बे निसा जाया मानो जाया जुदि बे नेसनेल लेभेलाव गेलेनांगौ जायोब्ला इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनांगौ जायोब्ला बे ब्लाड टेस्ट नांगौ जायो मेडिकेल रिपर्ट होनांगौ जायो बियो बेनि देहायाव जुदि माबा मोनसे निसा बेसाद मोनोब्ला गिर्जाफोर मोनोब्ला बे डिसक्वालिफाइ जायो बे गेलेनो मोना होमब्ला बे हारसिंनो माने बे जौ आरिनिफ्राय ड्राग्स आरिनिफ्राय बे गोजानाव थाखायो आरो जाय मानसिया खेला गेलेयो बे साख्रि गोमाया बियो डिफेन्सआव मोननो हायो नङा होनब्ला डिफेन्सआव साख्रि मोननो हायो रेलवेआव मोननो हायो बेबायदि जायो दा जोंनि मानसिफ्रा माने आब्रुथि गोनांबो जागोन साख्रिबो मोननो हागोन बेबायदि जालाङो जोंनि ओनसोलाव आरो मा खेला गेलेबाय थायोब्ला जोंनि गथ'फ्रा माने साननो हानाय गोहो बे एसे बारायो देहाया मोजाङै थालाङो हेल्दि जालाङो नङा होनब्ला गोग्गो थालाङो बा जों गेलेनायखौ जोङो मा बाहागो लाहोथारनांगोन जोङो बेनिफ्राय जों बुंलांबावदों जों जिहेतु लामा लामा बेरायोब्ला जोङो जोंनि माने फरायसालिफोरखौ जों मोजां नुवाखै हिसाबै जोङो थानसालिफोरखौ जों नुलांदों हिसाबै जों बुंलांदों जों साफा खालामनांगोन जोङो मानोना गामिनि थानसालियाबो गामिनि मोनसे सम्पति नङा होनब्ला बेवहायनो जोङो मा जोंनि गामिखौ जोङो दैदेनलांनायनि मोजाङै मोजां लांनायनि जोंनि धोरोमखौ मोजां लांनायनि आरो बेजों हारिखौ मोजां लांनायनि जोंहा मोनसे बिजों बियो आरो बेबायदिनो जोंहा मा फरायसालि गामियाव गुदि फरायसालियानो जा गेजेर फरायसालियानो जा गोजौ फरायसालियानो जा बा नोंसिनि गामियाव गैयाब्लाबो गामि खाथियाव फरायहैदोंब्ला बै माने नोंसिनि गामिनि मोनसे सम्पति बियो
माने सम्पति मानोना जों दिनै गरिब जों प्राइभेट स्कुलाव फोरोंहैनो हायाखै अबेबा गोजानाव गथ'फोरखौ फोरोंहैनो हायाखै जोंना बे गामियावनो मोनसे मन्दिर जोङो जेराव मा जोंनि गथ'फ्रा फरायनानै बिनिफ्रायनो साफा साफा गिदिर मानसि जाहैनांगौ दङ होमब्ला जोंहा बे गामिनि बा गुबुन गामियाव आं जोंनि फिसाफ्रा फरायहैनाय बै स्कुलफोरखौ नाहरनाया जोंनि बिबान बियो माने जों नुनो मोनदों जोंनि फरायसालिफोरखौ दिनै माने सरखारनिफ्राय माने बाउन्डारि होनो थाखाय वाल होनो थाखाय फैसा हराखै मालाबा सेंसन जायाखै मालाबा माने थिंफ्रा माने माबा गसरदों अखा हादै सोदों मालाबा माने दरजा गैया खोरखि गैया बे जादों होमबा जों बेखौ जों साफा खालामना होनाया जोंनि दायथ' बियो मानोना जों परिबेस खालामना होनांगोन नङा होमब्ला फरायनो थाखाय मोजां परिबेस खालामनानै होयोब्लासो जोंनि गथ'फ्रा मोजां फरायनो हागोन आरो जोंहा उफाय गैया जों बेहाय फरायनानै जोंहा थांनानै थानांगौ दं हिसाबै जों बेखौ माने जोथोन लाखिनांगोन